आसाम रायजोनि मोनबा बियाफ्राव जेरै उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानो थांगासिनो दङ बिनिनो नैबे 37 नं सिडली बिधानसभा उफ्रा बिसायख'थियाबो दिनै खुंफुंजाबाय बिनिनो नैबे टुंकुबारी गुदि फरायसालियाव बिपिएफ दोलोनि जे बिजाथि सुद्दु कुमार बसुमतारी बिथाङा दिनै गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय बिथांनिफ्राय जोङो फंनैसो बाथ्रा मिथिनानै लागोन दा नोंथाङा गावनि बेसेन गोसा भटखौ होबाय मा फोरमायगोन बे समाव एक्चुअली आं बिराद मोजां मोनदों दिनै गावनि थाखायनो गाव भट होनो मोननाय बेबो मोनसे भाग्यबो नांगौ आरो बे आंनि थाखाय लाइफआव फार्स्ट टाइम आं मोजांखौनो मोनदों माबायदि आसा फारिदों सार आसायाथ' थिगैनो दङ आं दाखालिफोर बुंबाय थादों केम्पेइनफ्राव खिन्थु दिनै आं बारा बेबायदि बुंनो हानाय नङा बेयो केम्पेइनबो नङा जास्ट काइन्ड अफ मेसेज 23 तारिखसिम नेनांगोन 23 तारिखआव काउन्टिंआवनो रिजाल्टखौ मोनगोन दिनै सानसेनि हाबाफारिफ्रा नोंथांनि हाबाफारि आं एसे सेन्टार गिदिंगोन दिनै जेसेबां हायो गिदिंगोन आं रायजो राजाफोरखौ खावलायगोन सार खावलायनायाथ' मोनसेल' दा दिनैनि दिनाव जिथु संबिधानाव जिथु प्रभिजन दङ बयबो गावनि माने भटार राइट्स बेखौ एक्सारसाइज खालामथों बयबो ओंखारथों गावनि बिबेक भट गावनि पसन्दनि केन्डिडेटखौ होथों बयबो बेहाय खुनु फर्स गैया आं रावखौबो आं फर्स खालाया रायजोफ्रा बुजिगौ रायजोफ्रा मिथिगौ सोरखौ होनांगौ गासिबो रायजोफ्रा गावनि डिसिसनखौ लागोन आं बेखौ आबान खालायदों नोंथांनि फेमिलियाव फैगोन दा दसे उनाव फैगोन थेंक इउ बिथाङा फोरमायबाय गावनि फेमिलियाबो दसे उनाव भट होनो फैगोन आरो बिथाङा गावनि देरहानायखौ खाथां होननानै बुंदों बे समाव बियो सानसेनि हाबाफारि लानानै माखासे बिधानसभानि जे सेन्टार बेवहाय बिथांमोना गिदिंगोन होननानै फोरमायदों बे समाव बे सुंद' मोगा-मोगि बा बिनिफ्राय मिथिना लानाय हाबाफारिखौ बेयाव হয় আজি মোৰ কাৰণে একদম মানে বিৰাট প্ৰথম যিহেতু ইলেকশ্যনত মই যিহেতু প্ৰথম থিয় হৈছোঁ আৰু নিজৰ কাৰণে যে ভোট দিছোঁ ইটছ এ গ্ৰেট এক্সপিৰিয়েঞ্চ আজি কিমান আশাবাদী সেইটো আজি ক'ব লাগিব নকোৱাটো ভাল নেকি ইটছ নট কেম্পেইন আজি ৰাইজক ভোটদান সাব্যস্ত কৰাৰ কাৰণে অধিকাৰ দিয়াটো ভাল সাংবিধানিক অধিকাৰ তো আজি কোনো ধৰণৰ তেনেকুৱা মন্তব্য মই কৰিব বিচৰা নাই ফ্ৰী এণ্ড ফেয়াৰ ইলেকশ্যন হ'ব লাগে আৰু ৰাইজক এইটো অধিকাৰটো দিব লাগে কেনেকুৱা দেখা পাইছে কিমান এনেইতো ভালেই দেখা পাইছে আপোনালোকে এতিয়া নিশ্চয় আহ্বান জনাব পাৰে আপুনি ভোট দিয়াৰ কাৰণে ওলাই আহি নাই ৰাইজতো আহিবই চবেতো আহিবই আজি তেনেকুৱা কোনো ধৰণৰ মই হেৰি কৰিব খোজা নাই চবে জানে ৰাইজে জানে সাংবিধানিক অধিকাৰ আজি সাব্যস্ত কৰিব আৰু আপোনালোকে এতিয়া সুধিব ডেফিনেটলি মই বুজি আছোঁ কিমানত জিকিব কিমান মাৰ্জিন আজি সেইটো মই নকওঁ সেইটো 23 তাৰিখলৈকে ৰখিব লাগিব 28 ঠিক আছে আজিৰ দিনত কি কাৰ্যসূচী আছে আজি মই এনেই অলপমান চাম চেণ্টাৰবিলাকত অলপ ঘূৰিম যিহেতু কেণ্ডিডেট মই আপোনাৰ পৰিয়াল আহিব অলপ পিছত আহিব তেওঁলোকে আহিব ভোটদান কৰিব ইয়াতে ঠিক আছে